My name is Joanna, wanna, wanna, na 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 na, na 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 na, and I wanna. Hết masih बानाय मोनदोंब्रा दिनैलाय बाला हाजोआवसो थांनो फन हरलाबायनोसैलां लावदुम उनाव फन हरलाबायनोसै मा सेभ खालामदोंब्रा मोनबाय दोद बोरो एम्बुलेन्स साला हेलौ आसोल फैलै बाल हारसिं बानाय मोनथारबाय हाजोआव थांसै खोमा ओइ लेंना लाबो इसोरखौ फैदोलै लाना फै गासिखौबो बाथारबाय आं थानो थाब फै गासिखौबो लाना फै एफा गोबाव ओइ नोंथां दासो मोनफैदों मा खालामनो चेक बेसोरखौ नुवाखै हिन्जाव मुवाफोरखौ बेनो जाथारालै बेनो बिसोरलाय मेब्ला मोना थाब फैथारा बिसोरो जिखियानो जाया थौदो आं हाथारला उसुखुथु दहायनिफ्रायनो नेगासिनो आं थौदो थौलै थौ बेफोरखौ नुवाखै लकेसना एफा मोजां बैला जायगाया खाथियावनो दं बोरोब्रा जायगायालाय मा दाबो मोना बैला बेयावनो थौदो जेन्स दं बेयावनो थौ बै बैग्रियावनो बैयावनो दिल्लाबायदोलै हाफोरावनो जाग्राफोर लाबोआखै आसोल लाबोदोंब्रा आसोल गोथां मटर लाबोदोंना देलाय खुलिलाय जानोसै उखैनो हाथारला महाय थाखोरा गबायसो नामा नैबेयावसो दङदांलै नैब्रा नै दङ जादो बेफोरल'जों मा जानोब्रा बे थाइबानि मेथाइल'जों मा जानोब्रा मोसोमबो थोआ सोर सासे जानांगौ फाग्ला बिदि नङाब्रा आंबा जेन्टेन बन फाननासो जेन्टेन बायना लाथारदों बिदिबो जानब्रा फाग्ला जाब्रा बे थाइबानि मेथाइल'जों सोर सासे जानोब्रा फावरुटिफोर लाबोनो हायामोन नामा फाग्लानो जिखुनु जाया रानदोल' मोनजानांगौल'
आं बेल'खौ जायालै बाल थै आं बालायलाङोलै बाल बे थाइबानि मेथाइल'जों दे जिखुनु जा रानदोल' मोनजानांगौल' होमारला होमबा आंनो गरनैसोबो नोङो बे थाइबानिखौ जाहोनखायाखैमोन नोङो हो जानायाथ' जायोमोन हरदोब्रा गरनैसोसो होमबाबो ब्रा उखैबाय गोजाननिफ्राय फैनाय Me delata la mirada. Hacerme el tonto para que si a mí no me importa nada. Prefiero vivir.